हेल' लोगोफोर दिनै उदांस्रि साननि बेलासि एबा मोनाबिलि समजों लोगोसे नोंथांमोननो माखासे खौरांफोर जथायनानै होनाय जादों। दा बे बेलायाव मा दं नोंथांमोना नुनो मोनगोन फारि नायलांबा। जे से नाम्बाराव दङ भारतनि उदांस्रि साना दिनै गाहामैनो जोबलांबायानो बुंजायो। दा बे गोथार सानखौ भारतनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनिसिम गुबुन गुबुन हादोरनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरदों होनदों। दा बे बेलायाव सोर बा बबे हादोरनि सोर दैथायहरदों गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होनो नागिरदों। जे भुटान हादोरनि गाहाय मन्थ्रिया हरदों होनदों। बेनिफ्राय श्रीलंकानि गाहाय मन्थ्रि आरो हादोरगिरि सानैबो हरदों। अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि, इजराइलनि गाहाय मन्थ्रि, मालदीवनि हादोरगिरि आरो नेपालनि गाहाय मन्थ्रि बिथांमोनहा गाहाम हामलायनाय जासिहरदों होनदों। दा बिनि उनाव नुनो मोननाय जागोन आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा दिनै फुं समाव उदांस्रि सान फालिनायाव गोबांथार बिबुंथि लाखिदों, बेखौ साफ्रोमबो मिथिखागौ। नाथाय बेनिनो मोनसे मख'जाथाव जादों जे आसाम सरकारनि सिङाव हाबा मावग्रा ग्रेड 3, ग्रेड 4नि हाबा मावगिरिफोरनि बैसोखौ हाबा मावनो मोननि बैसोखौ बारायनानै होनाय जाबाय होनदों। 38निफ्राय 40 खालामना होनाय जाबाय, अदेबानि 2 बोसोर बारायनानै होनाय जाबाय होनदों। दा बिथाङा बेखौ बिबुंथियाव फोसावना होदों। नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेयावबो थांनानै खोनासंनो हागोन जुदि जायफोरा मिथियाखै। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन जिअ' इउजार्सफोरनि थाखाय सांग्रांथिनि रादाब होदों। दा बे बेलायावहाय नोंथांनि फनाव हथात जिअ' इउजार्सफोरनि बेलायावहाय माखासे मेसेज फैनो हागौ एबा कल फैनो हागौ होनदों, जेराव बिथांमोना गावसोरनि मोनसे नाम्बार होगोन आरो बेयाव कल खालामनो थिननानै KYC आपडेट खालामनो थिननाय एबा डेटा फ्रि मोननो हानायनि अपसन हरनानै माखासे लिंकफोरबो हरनो हागौ होनदों। दा बेफोराव थुयोब्ला नाथाय गोबां बेक्तिगत खहा जानो हागौ होनदों, जायफोरा जागासिनो दङ। गोबाङावनो गुबुन बिथिंनिफ्राय बेबायदि हालोदा जागासिनो दङ। दा बेनि थाखायनो जिअ'निफ्रायबो एलार्ट हरनानै होनाय जादों। दा बेखायनो जायफोरा जिअ' इउजार्स बिथांमोनहा खेल खालामबानो जाबाय, लाबानो जाबाय। दा जिअ'ल' नङा, गुबुन सिमनि बा नेटवार्क सार्भिसफोराबो बेखौ एलार्ट होगासिनोखा। दा बे बेलायावहाय बेखायनो बुंदों बिथांमोनहा बा जिअ' सार्भिसनिफ्राय मालाबाबो बेबायदि मेसेज एबा कल हरनाय जाया होनदों। दा बेखौ बिथांमोना रोखा खालामना होदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन आगुनि गोख्रों क्रिकेटार चेतन चौहान बिथाङा गोब्राब थासारियाव फाहामथाय लानांगासिनो दङ होनदों। खौरांनि बादिब्ला बिथांखौ भेन्टिलेटरनि मददजोंसो लाखिगासिनो दङ होनदों आरो बिथांनाव थांनाय दानावनो कर'ना पजिटिभबो जालांदोंमोन होनदों। दा बिथाङा गुरुग्रामनि हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ होनना खौरां नुदों। बेनिफ्राय नुगोन आसामनि जास्ट फिल्डआव फालिनाय उदांस्रि सानाव दिनै माखासे सुबुंफोरा गोसोम सिनि मास्क गाननानै बाहागो लानो फैदोंमोन होनदों आरो गावसोरनि बेरेखाखौ दिन्थिनो लादोंमोन। नाथाय सिकिउरिटिफोरनि नाजानायाव बिथांमोननि मास्कखौ बोखारनानै लाखिनाय जादों आरो बिथांमोनखौ गुबुन मास्क होनानै सिङाव हाबहोनाय जादों होनदों। दा बेखौ DY 365आव होनाय जादोंमोन। नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन जुदि नुवाखैबा, डिसक्रिप्सनाव लिंक दं। दा बेयाव साख्रिनि रादाब जोबथारनायाव साख्रिनि रादाबनि बेलायाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि थाखाय साख्रि ओंखारदों। टटेल भेकेन्सि 4499 पस्ट, एप्रेन्टिसनि पस्ट। दा बेहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसना मेट्रिक पास अर्थात SSLC पास आरो बेजों लोगोसे ITI पास नांगोन होनदों। बैसोनि बेलायावहाय 15निफ्राय 24 बोसोर बैसो जेनेरेला बा गुबुनफोरनि थाखाय, नाथाय ST हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन। बेनिफ्राय पस्टनि नेमा एप्रेन्टिस, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगासिनोखा। लास्ट डेटआ जाहैबाय 15 सेप्तेम्बरसिम। 15 सेप्तेम्बराव लास्ट डेट जागोन आरो एप्लाइ जाजेननाया 16 आगष्टनिफ्राय जागोन, अर्थात गाबोननिफ्रायनो जागोन। दा बेखायनो जायफोरा इलिजिबिलिटि क्राइटेरियाफ्रा गोरोबो बिथांमोनहा एप्लाइ खालामबानो जाबाय। अनलाइन एप्लिकेसना STनि थाखाय निल। दा डिसक्रिप्सनाव लिंक दं, बेयाव थांनानै नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। एडभार्टाइजखौबो नायफामफिननो हानाय जागोन गोसोब्ला। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।